जिहेतु बाथौ होननानै बुङोब्ला जों बर' होननानै जों सिनायनो मोनो दा ओंखायनो सेन्सासनि सोमोन्दैल' आं फंनैसो खिथालांदों जे बाथौनि थाखाय जों आलादा मोनसे कलम नागिरदोंमोन बेखौ जोङो 2019निफ्राय भारत सरकारजों रेजिस्टार्ड जेनेरेल सेन्सास कमिशन अफ इन्डिया आरो नखर मन्त्रि भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांमोनखौ लोगो हमनानै बाथौखौ जों मोनसे आलादा धोरोम होननानै जोङो सिनायथि होनो थाखाय 2019नि 6 फेब्रुवारि बेनिफ्राय जों लागातार नाजाबाय थादों। दा फैयै फैयै जोंनि बे बाथौ धोरोमखौ गुबुन धोरोमफोर बादि जेरैहाय जोंहा माखासे इन्टारनेटआव नायोब्ला नुयो धोरोमनि कलमावहाय हिन्दु सिख जैन ख्रिस्टान इस्लाम बुद्ध बेबादिखौल' जों नुयो नाथाय जों जोंनि बाथौखौ जों नुनो मोनामोन। किन्तु थांनाय बोसोरनि 1 अक्ट'बर खालि भारतनि रेजिस्टार्ड जेनेरेल सेन्सास कमिशन अफ इन्डिया मोनसे अफिस दङ बिथांमोना सुबुं सानखो सानो दा सुबुं सानखोआ जागासिनो दङ सोनाबहा जेरैहाय लेह लादाख जम्मु काश्मीर गोबां सोनाब जायगायाव सेन्सास जागासिनो दङ थिग बेबादिनो जोंनि सेन्सासआ ओरैहाय प्लेन जायगायाव नैबे 15 आगष्टनिफ्राय जागायो। दा नंखायनो आं मोनसेल' खावलायनो लुबैदों नोंथांमोनखौ जिहेतु माइनावफ्रा न'आव थायो एबारनि सेन्सास जायोब्ला न'खर न'खर सुबुं सानखो जायोबा धोरोमनि कलमावहाय जाहाथे नोंथांमोनहा जाहाथे गुबुन धोरोमखौ लिरालासिनो जों जेखौखि फुजिया बाथौ धोरोमबाबो नियम खान्थि आलादा आलादा दङ नाथाय जों बर' हिसाबै बाथौखौनो जों कलमाव सोसननांगौ आं बेखौ खावलायबाय जाहाथे नोंथांमोनहा फैबाय थानाय बे सेन्सासखौ बावा जाहाथे आरो सोरबाफोर जुदि बावनानै थादोंबा गुबुनफोरखौ जाहाथे फोरमायनो हायो आं बेखौनो खावलायबाय।